ini Ashram Bari SLB constituency di Wngjak. Jini buskangni je walnuts fight ni bagai, jini Bubagra joto warriors so. Ani lagi utama korangni jini barang menang atau orang jadi rumah, di barang jini atau perempuan morsam. Jini Ashram Bari SLB constituency jini korang observer. Jini ini program langsung makan je. Board committee Khowai je buskangni je चौबनो शिप लाइट लांगन बगै जों प्रिपेयर जाक ले जों जस्ट सिन जब द वारियर्स अफ लाइक एक्साइटेड जाक ले जों जरा नाचलाय तम ओ जे वान लास्ट फाइट जों दाखि दाखि सबै जों कप्लाइङे बुबाग्रान जिन हारमु जे गेडा देबला सामनानि ओ जे दिमांग जों फुटबल खाना बगै जिन आश्रम बारी नि जत्त जों खाखाम लुकुरक जिन जत्त चौबने सेंग्रा लाइक खातुं जाक देरं लाइजाक बुसखनो जों दाखि दाखि न जों कमिटिनि बिसितिनो जों तेबो सिप के बुसना आमने बगै जों तियार तम सलाका दिनै जिनि आश्रम बारी एसएमए कन्स्टिट्युएन्सी बिसिङो जिनि बुथ कमिटि जे पोलिङ स्टेसन वाइज जे बुथ कमिटि खामानि आबारति जों कक्साब लेखा ए इमिडिएटली जों आबनो हाबैमा परे जों बुसखाङो जे वान लास्ट फाइट जे चौबा चौबानि जों कन्टिन्यू खालाय खामानि 26 आश्रम बारी एसएमए कन्स्टिट्युएन्सी नि बागै सालसानि बुथ कमिटि बाहायगे खायनो नाबोनि आलोचनाव किनि दङचिनि खरकथाम अबजार्भार मचां सुहेल देबबर्मा मचां अर्जुन देबबर्मा ते प्रेमलाल मौसम এবং जोंबो लगि दङ चिनि एमडिसि अनंत बाबु अरो दङ डिस्ट्रिक्ट ब्लक नि लिडार्सबो दङ जों कक्साब लाइखा बाहायग्लाय बुथ कमिटि এবং कोअर्डिनेटर सेक्टर कोअर्डिनेटर सामलायनाय बुथ कमिटि खरकसा प्रेसिडेंट खरकसा सेक्रेटारि ट्रेजारार दंनाय तिनिया माने खरकथा प्रेसिडेंट सेक्रेटारि ट्रेजारार तारपरे मेम्बार्स दंनाय कतर क्लाइ बुथ कमिटि नामनान बागि तिनि अरो कक साबलायखाचे तिनांगो बुथ नि दिनो बाहायग्लाय चिनि भोटार्स दङ जुगे जुगे चिनि बरक कोनो ट्रेनिंग माने इफेक्टिवली 100 जन की प्रामोथान सपोर्टार दखाय 100 जन नो बाइके ब्रॉडकास्टिंग खालायनानै आबोनो बरो गुरुत्व दिनै दिनै कक्साब लायखासे नेक्स्ट चिनि विथिन अनदर 1.5 weeks सिङो समस्त बुथ कमिटि रेडी जाने आबोन पर प्रशिक्षण चाइने कायबसो बुथ कमिटि तिनि खायजा আছে बुझिलिए कायबसो बुथ कमिटि तिनि खायजा का আছে তিনি তো বুথ कमिटि खायो चिनि 48 पोलिंग बूथ्स दङ 48 पोलिंग बूथ्स नो जों बायने कमिटि